गारि गोदानजों थांगासिनो थांगासिनो जोङो लोगोफोर नायदो जोङो नैबे जोंनि आदानि फिसाला आरोना थांगासिनो दा लोगो हमबाय थानोसै फंबायखौ मोनगोन ना मोना नायलांबाय थादो लोगोफोर सोरबा सिख्ला सिनायनाय दं नामा गैयालै गैया माने देखायनो लाजिदों बिमानैजों बेरायनायखौनो बायोलै मानो बाखै नों दा माबायाव फेसबुकफ्राव आगारगोन ओमफ्राय सोर नुगोन दे सिख्लाफ्रा नुगोन नों सेंग्रा जादों दाबो लासिंसिं सिख्लाफ्रा नुखाबायलै नों सेंग्रा देरदों दाबो नोंथ' सेंग्रा देराखै नङाना सिख्लाफोर नुगोन होनलायनो आयौ देराखै दासो बिबार बारहांनाय थफिहांदों थफिनानैसो बारबासो सेंग्रा होनो माबायावसो जाहैयोना सेंग्राया 25 बोसोरावसो सेंग्रा होनजायो नोंखौ 25 बोसोराव सेंग्रा 30 बोसोराव हाबा लानायनि टारगेट 18 रानिं जाबानो माबायदि सेंग्रानि बिसौ गोग्लैबाय माथो जागोन हा नोंसोर सिख्ला गोसथोन लुबैनानैसो सेंग्रा होननानै लायो दा आरे लिसौ गोग्लैब्रा गोलैबाबो ना बैसोआनो जायाखै एस जकिं फंबायखौ लोगो हमनो थांगासिनो लोगोफोर नै नायलांबाय थादो भिडिअखौ होनबा जोबजासे नायदो अननानै जों दा थांगासिनो आरोना फंबायखौ लोगो हमनो दा लोगो मोनहैगोन ना मोनहैया मिथिला बहुद खस्थ' फंबायखौ लोगो मोननो थाखाय आरो रोङिखौ बुंहरनाय माबायदि भिडिअ लाबोनांगौ मा खालामब्ला भिडिअखौ मोजां मोनो नङा होमबा नोंथांमोना माबायदि भिडिअखौ साबसिन इन्टारेस्ट दंबा बेखौ बुंब्लानो जाबाय अट'मेटिकलि होमबा गावनो हारसिं आपना जालांगोन आपना दरमा मोनजागोन टेनसन गैया खालि बियो मोजाङाव मोजां गाज्रियाव गाज्रि नोंथांमोना जुदि बे ससियेल मिडियाखौ बाहायनो रोंबा मोजां बाहायनो रोङाबा बिराद गाज्रि बेखौहाय जाय मानसिया इउज खालामनो रोंदों बेनो समाजजों सिनायजादों बयजोंबो अनसायजादों बेनिखायनो जाहाथे मोजाङाव मोजां बाहायलांबाय था सिस्टारफोरखौ हानायमानि हेफाजाब खालामलांबाय था बे शपिंखौ जेरैबायदि गासै बुहुमनाङावनो सिनायदों बिसोरखौबो सिनायदों बेबायदिनो आङो आरो थांगासिनो दङ वेस्ट बेंगलावबो आंखौ बिराद नेनानै दङ वेस्ट बेंगलनि गोबां मानसियानो लिंहरगासिनो बेनिखायनो बे सप्तायाव आंहा वेस्ट बेंगलाव सहैगोन बेनिखायनो आसा खालामबाय नोंथांमोना हानायमानि बिसोर सिस्टारमोनखौ बारानिफ्राय बारा फल' खालामनानै फल' नांगौ जायो हिन्जावसाफोर लाजिनाया फैयो जाहाथे लाजिया गोसोफ्रा बारा एक्सपेन्ड जालाङो दा बिसोर लाजियो टाउन सहराव ओरैबायदि बुंनो हानाय जानांगौ जेबो लाजिनो दरकार गैया रावबो लाजिया दा स्टकिंआथ' रावखौबो लाजिया ओंखायनो सोर मा बुङा इउटिउब सासे जानोबा फाग्ला बायदिबो रुप जानांगोन नङा होमबा नोंनि भइस नोंनि बोलोआसो नोंखौ बोनो हागोन नङा होमबा बेनिखायनो रावखौबो केयार खालामनाङा मोजां मोनग्राया मोनगोन मोनैया मोना गाज्रि मोनग्राया मोनगोन लिरग्राया लिरबाय थागोन रायखौबो नोङो दुसिफिननाङा गासैखौबो नोङो वेलकाम खालामहरबानो जाबाय थेंक इउ थांफिनगासिनो लोगो मोननानै गोजोनबोबाय आरो दा जों न' फारसे होसोगासिनो ओमफ्राय लामा ससेयाव मोनसे जायगा नुलायबाय बेखौ नायदिंबोलायबाय एसे मोजां गाज्रि नायबोलायबाय देनां बेरायहैनोसै बिबार बारि माबा बारि नायबोला आरो खालाम गोसो जालायबाय नायनानै मोनागुलायनाय बेरायबाय आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअआ एखेनियानो लोगोफोर नोंथांमोनहा अननानै सापर्ट खालामदो आरो फल' खालामदो शेयार खालामनानै होदो जाहाथे मोजाङै मोजां आङो
भिउ मोनबाय थाथों आरो नोंथांमोनहा अननानै सापर्ट होबाय थादो अननानै। दा जोङो खोमसिलायदों आरोना लोगोफोर मोनालायबाय एसे बेरायनानै एकदम खोमसि खोमसि फैबाय थानांगौ जोंहा।